मोनब्रै साब हेल्थ सेन्टार आरो सालाकाटिनि जे हस्पिटाल बेयो मडेल हस्पिटाल जाबाय बिथाङासो खालामनांगौमोन 10 बोसोर बिथाङा एममोन 5 बोसोर एमसिएलएमोन खिन्थु बिथाङा गावनि समस्थियाव बेबायदि ना देहा फाहामसालिनि थाखाय खालामखो ना मा खालामखो जेबो खालामाखै दिनै आरआइडिएफनि आन्दाराव मुख्यमन्त्रि पकिपट जे निर्माण दङ बेनि गेजेरजों आंनि समस्थियाव गासै मोनस्नि लामा आरो मोनसे ड्रेन सेंसन जादोंमोन गासिबो टेन्डार जाजोब्बाय दा बेखौ खामानि मावसिगोन कन्ट्राक्टरा जायफ्रा मोनदों दा बिनि थाखायनो दिनै आंनि समस्थियाव थानाय जेसेबां बेबायदि लामा सेंसन जाबाय अर्डार मोनबाय बेफोरखौ मावफुंनायनि थाखाय दिनै जों अन्थाइ खाम्फा गायसनदों बेजों लोगोसे आङो रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों जे जोंनि बे ओनसोलाव गोबाव सम जे लामाफ्रा हान्था मेला खालामनो थाखाय मोजां नङामोन जेराव पाक्का लामा गैयामोन दा बेफोरबायदि गासैखौबो फारि फारि बोसोरफ्रामबो आरआइडिएफनि आन्दाराव मुख्यमन्त्रि पकिपटनि नामाव आरो आसाम मालानि नामाव जोङो बे लामाफोरखौ बानायगासिनो दङ नोंथांमोना मिथिनो मोननानै गोजोननाय मोनगोन बालाजान तिनिआलि कालिफुख्रि आरो बासुगाव थांनाय जे लामा बेखौबो आसाम मालायाव हमनाय जाबाय बासुगाव थांनो थाखाय जे साम्फा दैनि सायाव ब्रिज नांगौमोन बेखौबो हमनाय जाबाय गोबाव बोसोर रायजो राजाफ्रा लुबैदोंमोन जाहाथे जों तिनालिनि मानसिफ्रा बासुगाव थाङोबा सिद्दा थांनो हायो दांथल बङाइगाव जानानै खुब खम समनि गेजेराव सहैगोन आरो बांसिनै बासुगावनि रायजो राजाफ्रा आंखौ खावलायहरबाय थादोंमोन बेखौ जाहाथे हमना होयो मानोना बिथांमोननि फरायसाफ्रा इउनिभार्सिटियाव फैनो थाखाय खाथि जायो दायो मेडिकेल कलेजाव फैनो थाखाय खाथि जायो नङाबा पेसेन्ट लाबोनानै जुदि सालाकाटिसिम फैनांगौ जायोबाबो गंनै रेल क्रसिं खालामनो गोनां जायो आरो जुदि टाउनजों फैनांगौबा सरायखला क'क्राझार टाउन जानानैसो मेडिकेल कलेजाव फैनो गोनां जायो जोबोद माने उसुबिदा जायो दा बिनि थाखाय बिथांमोनाबो गोजोननाय फोरमायदों जे देग्लाय आसाम मालायाव जे क'क्राझार तिनालि कालिफुख्रि आरो बासुगाव लामाया जे हमजाबाय आरो बिनि सायाव जे ब्रिज जासिगोन ओंखायनो जोबोद गोजोननाय फोरमायदों दा बेबायदि गोबां हाबाफारि दङ जोंहा गौरां हाइ स्कुलनि खाथियाव 40 लाखनि आरोबाव मोनसे कमिउनिटि हल जों बेखौ लुनो थांगासिनो दङ दा बेबायदि बालाजान तिनिआलि ओनसोलावबो गोबां लामा आरो गुबुन गुबुन फसंथानफोरखौ जोङो लाबोनानै खामानि मावगासिनो दङ आं नोंथांमोननि गेजेरजों गासैबो रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों नैथि खेबनि थाखाय प्रमद बर'नि सरकारा जेन' फैयो आरो बाहाय जोङो जिहेतु प्रमद बर'आ गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय हाबा मावगासिनो दं बेनिखायनो बालाजान तिनिआलि ओनसोलनि रायजो राजाफोरखौबो बे देबोरगाव समस्थियाव जाहाथे ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै UPPL नि बिजाथिखौ जाहाथे देरहासार खालामनो हायो बिनि थाखाय आङो नोंथांमोननि गेजेरजों खावलायहरदों दिनै लावरिपारायाव ड्रेन होनाय जाबाय बालाजान तिनिआलियाव दङ भुटियापारायाव दङ सिम्बोरगावआव दङ सालाकाटि बाजाराव दङ फुकागाव लामायाव दङ कारिगावआव दङ बेबायदि गासै मोनस्नि लामा आरो मोनसे ड्रेन दङ बेखौ दिनै गासैखौबो मावफुंनाय जागोन जेन' थाबैनो कन्ट्राक्टरा बिनि थाखाय खामानि मावनो हायो सालाकाटि बियाबनि एमसिएल बिपिएफनि बिथाङा बुङो मोनसे बिबुंथि होदों ओनसोलाव रायजो राजाखौ हानि पाट्टानि खोथा लानानै थगायहैदों सानाय बिथांमोना 17 बोसोर सासन खालामदोंमोन आंनि बायदि गामिखौनो जुदि मावना होआखैबा आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव 2000 मायथाइनिफ्रायनो आं खामानि मावदों आङो मिरु आबसुनि गाहाय नेहाथारि जादों अब्लाबो जोंनि गामिखौ बिथांमोना मावनानै होआखै दा बे दाया सोरनि बे दायाथ' आंनि नङाना बे दाया BPF सरकारनि बिथांमोना जोंनि बायदि गामि जेराव जेरावनाखि जोङो फरायसा आफाद एबसुनि दैदेनगिरि दङ अपोजिशन पार्टिनि लिडारफोर दङ अपोजिशन पार्टिनि सोद्रोमाफोर दङ बेफोरबायदि जायगायाव हानिबो पाट्टा मावना होआखै लामा दालांबो बानायना होआखै दा जों सरकार फैनायखाय दिनै जोङो जोंनि गामिजों लोगोसे गुबुन गुबुन गामिनि जायफ्रा हानि पाट्टा मोनाखैमोन जों बेखौ मावनानै होदों जों दिनै लामा मावना होदों जों दालां मावनानै होदों बिथाङा 10 बोसोर एमोन दिनै सालाकाटियाव जे हस्पिटाला जे देरनांगौ बिनि थाखाय जेबो खालामाखै आं मात्र बोसोरसेल' मोनदों सालाकाटि ओनसोलाव MLA जानानै खामानि मावनाय दा सालाकाटिनि स्टेट डिस्पेन्सारिखौ आङो दायो मडेल हस्पिटाल CHCआव आङो बेखौ आपग्रेड खालामना होबाय खुरसा खाथियाव दायो साब हेल्थ सेन्टार जागोन धोरोमपुराव दायो साब हेल्थ सेन्टार जागोन निउ बासबारियाव दिनै साब हेल्थ सेन्टार जागोन आरो ब्रह्मपुरावबो दङ दा बेबायदि सालाकाटि समस्थियाव मोनब्रै साब हेल्थ सेन्टार आरो सालाकाटिनि जे हस्पिटाल बेयो मडेल हस्पिटाल जाबाय बिथाङासो खालामनांगौमोन 10 बोसोर बिथाङा एममोन
5 बोसोर MCLA मोन खिन्थु बिथाङा गावनि समस्थियाव बेबायदि ना देहा फाहामसालिनि थाखाय खालामखो ना मा खालामखो जेबो खालामाखै दिनै बालाजान्थिनालि कालिफुख्रि बासुगाव थांनाय लामाखौ दिनै आं आसाम मालायाव सोसनना होदों बासुगाव थांनाय जिहेतु साम्पा दै बेवहाय दिनै ब्रिज जासिगोन बिथाङा हयथ' दा ओंखायनो गिनानै बायदिसिना बुंदों सालाकाथिनि रायजो राजाफ्रा बिथांमोना लोब लोब UPPL आव दिनै बाहागो लादों आरो आंखौ जे बाहाय बिजाथि हिसाबै हरबाय दा बे हिसाबै दिनै रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों क'क्राझारनि MLA हिसाबै बिथाङा क'क्राझार समस्थियाव जेरैबायदि मावदों सालाकाथियावबो देरहानानै सालाकाथि बियाबनि थाखायबो गोबां मावगोन बेखौ आसा खालामदों नुहुरदों आरो बिनि थाखायनो बिथांमोना गिदों जे एबारबो बिथाङा जेननो हासिगौ होननानै गोजोन्थों